हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे रेसिपि लाना फैदों बे रेसिपिनि नामानो जाहैबाय खान्थाल बेगरजों ना ओंख्रि संनो नागिरदों आरोना आङो बेखौनो एसे शेयार खालामनोसै होननानै लाना फैबाय आङो एबार फार्स्ट टाइम संगोन आरो आङो माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना जायैया आं गोदो उन्दैयावसो मोनजादोंमोन ओरैनोथ' खान्थाल बेगर मा होनो बाथोनखौ जाबाय थायो खिन्थु ओंख्रिखौ जायाखैमोन बिराद गोबाव जाबायमोन आङो खान्थाल बेगर ओंख्रि जायैया बेखायनो दिनै जानो सानबाय ओंखायनो दिनै जानो सानबाय नोंथांमोननोबो बेखौनो आं एसे शेयार खालामसै टुडे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आंनि खान्थाल बेगरजों ना ओंख्रि संनायखौ नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो So guys, नै खान्थाल बेगरखौ आङो रुनोसै एसे गोथां जालायबाय आरोना एसे फोरानदोंमोन आङो नै खान्थाल बेगरा ए सामब्राम गुफुर आरो ज'नो फोरानदोंमोन बेथ' नै ग्रिन जाथारबाय गैला नै आं माबाजोब्बाय नै सारायाव होजोब्बाय खायसे खायसे रुयोबो खायसे खायसे गोथाङै जिरनानैबो सायो आरोना आं रुगोनसो आरो एसे रुदबगोन जिरनोबो मोजां जाबाय ओमफ्राय आथायाबो ओंखारला आरोना नै गाइस आं बरियानो जानना लाबाय रुनो थाखाय नै रुनाया जाबाय ओमफ्राय दा बेखौ आं खांनोसै ओमफ्राय बिगुर गारनोसै आरोना नै खान्थाल बेगरखौ बरियानो बिगुर लेमना लाजोब्बाय बिगुर जिरना लाजोब्बाय ओमफ्राय नै नाया ना कमल काट बिदै दं संनोसै दा संनो स्टार्ट खालामसै एथ' मोनखाबायानो माने रुइखाबाय आरोना बरियानो साराय जानना लाबाय फार्स्टआव ना एवथ्रुमना लानोसै ओमफ्राय बेखौ संसै ओमफ्राय नै पियास हाना लाबाय ओमफ्राय बानलु सामब्राम गुफुर हाइजें देनो दं बेखौ देनोसै नै नाखौ हरबाय आं नै सामब्राम गुफुर हाइजें गासिबो मस्ला मस्लिखौ देना लाखांबाय नायाबो नै एवथ्रुमबाय दं आं नै आंना ना एवथ्रुमनाया जाबाय खांनोसै बेखौ दा आयौ फैबावनो नागिरलाहाय नायाबो नै नाखौ हानना लाखांबाय ओमफ्राय दा आङो पासफुरन एसे होनोसै पियासखौ हरलायनोसै ना एवनाय थावावनो आङो माबाबाय आरोना संनोसै पियासा खामबाय खान्थाल बेगरखौ हरनोसै दा हालदै संख्रि हरनोसै दायो खोबना दोनथ'नोसै दायो हरनोसै मस्ला देनायखौ दा दै हरनोसै
खोबना दोनथ'नोसैलाय ओमफ्राय मैथाबो होगोन नै मैथा गोखै एसे गोखैस्रोबा जानो बिराद गोथाव नाङो आरोना ओमफ्राय दायो हरनोसै बेखौ गोदौबाय थाबाथाय नाखौ बेखौ साखांनानै होगोन आरोना मा होनो खान्थाल बेगरखौ साखांनानै होगोन आरो नाखौ जा बरियानो गोदौबाय दं नै आंना ओंख्रिया बेथ' रुइखानायसोमोन आया रुइखानायानो माथो गोरा जाखो एसे रुइबावथोसै ओमफ्राय सागं सानसै आरोना स' गाइस नै आङो ओंख्रिखौ सागं साखांबाय बरियानो नै गेब्लेजोब्बाय मोनफा मोननै एसे फिसा फिसा दं आरोना नै गेब्लेहोआखै आं बेखौ बिदिनो जानो होननानै ओमफ्राय दा नाखौ हरनोसै बेजों लोगोसे मैथाखौ हरनोसै आं नाजों मैथाजों ज' हरखाबाय आं एसे गोदौबावथोसै वाव नै ओंख्रिया बरियानो गोदौबाय दङ खान्थाल बेगरजों ना ओमफ्राय नै गंगार दुन्दिया एसे होनोसै मोदोमनायनि गंगार दुन्दियाखौबो नै बरियानो होनानै लाबाय ओंख्रिया मोनबायानो आरोना खांनोसै मोनबाय गाइस खांनोसै ओंख्रिखौ स' गाइस नै जानो थाखाय लानानै फैबाय डाइनिंआव बरियानो नै खुरना लाजोब्बाय ओंख्रि जेबो गैया अकल खान्थाल बेगरजों मैथाजों ना आरो ओमफ्राय बानलु सिब्र' ओमफ्राय जानोसै टेस्टखौ बोरै जादों खोन्थानोसै बिराद गोबावनि उनाव दिनैसो आरोना आयौ गुदुङैनो दं टेस्टि जानोसै गाइस मासि गोथावलै आयु हाबाब जेबो नांखाया गाव हारसिंबा बिराद टेस्टि जायो खान्थाल बेगरा मैथा होनानै गोखैस्रो डेन्जार गोथाव जाखादों नायाबो कमल काटबावसो मासे टेस्टि गाइस आयु तमाम टेस्टि जाग्रोना लानोसै गाइस बिदिब्ला